अन्नोबो एसेबो रोंथारा माबायदि बिगुमै जाखो नोंलाय ओ गुमै एसे अनदो ओ गुमै गावनि बिबोनांखौनो अननोबो रोंला बिबोनां सना एखेलावा लावा थिखिवा आइफनबो होगोन दखनाबो होगोन खानायबो जानोबो रां होगोन साननैसोल' नों नेथ'दोना ओइ बिबोनां सना बिदिसो जालायगासिनो माने नेथ'नोल' होबाय थायो आंखौ दिनै होगोन गाबोन होगोन होनना बुरखायबाय थायो अ गुमै हरदो दा आंनो मबाइल बायदो दखना बायदो खानायबो जानो रां हरदो अ गुमै हरदो ना बाबार अ गुमै अनाबो बाला गुमैया खोनासं बिबोनां सना एखेलावा लावा थिखिवा नोंसा नोंबोखौसो आंगि नों मानो बुजिया मोनगोन बिबोनां नोंनो होगोन आं मबाइल नांगौ दखना नांगौ खानायबो जानो रां नांगौ गासैबो होगोन खालि नोंल' धैर्य हमनानै था नंगौ नामा बिदिसो होमबा नोंसोरनि खोथाया बिगुमै बिबोनां सानैबो लोगो जालाय नामा रायलायदों आंखौ मिथियाखै सानदों नामा आंखौ मिथिया सानदों नामा नोंसोर सानैया बिबोनां बिगुमै रायखौ मालायनायखौ आं खोनायो दानिया नोंसोरसो खोनासंफिनदो खोमा फारनायखौ गुवार खालामना नांगौबा मैदेरनि खोमा खालामना खोनासं नोंसोर सानैया आंखौ गारनानै जुदि नोंसोर सानैया माबा रायलायदों माबा बायखोमादों अबोला खोनासंनानै लाखा ओइ नारजि नोङो निमखि गुन्दा आरो ओइ गालि नोंबो थगालि सथां बाख्रि सानैजों जुदि नोंसोर सानैया बहाबा थांनानै मेथाइ जायोबा अब्लाबो नोंसोर गवा नोंसोर सानैया मबाइल बायनानै होबाथाय नों निमखियाबो गवा मा सानदों नोंसोरनि बे हाफांखौ नोंसोर जायजों होननानै सानदों हाफाङा रेजें नङा साना बुट बायदि हाफाङा रेजें नङा हाफाङा लहासो अन्थाइसो बेनिखायनो नोंसोर आंखौ गिनानै सिरि थानांगौ नोंबो जुदि बिगुमैनिफ्राय मबाइल लुबैयो आरो नोंबो बिबोनांनो मबाइल होखोमायो अब्ला सिखाया आंनि गोबौ जागोन आरो गोदनाया नोंसोरनि जागोन बिनि उनाव मा जागोन रिक्स लाया आरो गोसोआव गैयाबा गोसोखांनानै लाबानो जाबाय दावसे देलाय आरो बब्रुमानि जाथाया जोंलाय बिगुमै बिबोनां ओरैनोसो एदावलायदों दा एदावनाया खालि मबाइल बियो दखनाल' बियो ना नोङो नों आंनो होआनो नालाय ओंखायनो गुमैनाव बिबाय आरो मोना आंनि मबाइल गोजामखौनो ला होननानै बुंदों नङाबा खानाय साबथिं जागोन आं मिथिबाय नुबाय गुमै आब' आंखौ खानाय साबथिंनो ओंखारो नोंनिल' खानाय साबथिंनो ओंखारालै आंनि आफाखंनि खोमोनखौबो फुखांबाय बियो आयौ गुमै सानसेखालि रागा जोंनानै आंनि आफाखंनि खोमोनखौबो फुनानै होदोंब्रा बियो मानो बिदि दे आब' नोङो गुमैखौ मानो अना नोङो औ मानो अना नों हाफां एसेबां मोजां गुमैखौनो अना आरो नोङो मानो रागा लुजोंबाय थायो नोंलाय सोब्बानानै हाथाय साथाय गाहोगोन मिथिबाय बांद्राय खोथा बुंनाङा थोरसि लथा ओंखाम ओंख्रि संबाय थां आरो मबाइल बिनायखौ खोनाबाय थाबा दिगदारसो दं मिथिबाय नङाबा हस्टेलाव दोनहैगोन एबार ओरैबायदि हस्टेलाव दोनगोन ना जेराव मबाइलबो लानो मोना मिथिबाय बांद्राय गुमै जाबाय थानाङा जेबो खामानि मावा नोङो ना माबा मोनसे मोजां खामानि मावो नोंलाय हो फन रायलायनो वाट्सएप नायनोल' लादो नोङो मबाइलखौ मिथिबाय 10,000 5,000सोनिबाबो जागोन मानो आइफन नांगौ नोंनोलाय मा खालामनो आइफन नांगौ नोंनो भिडिअ बानायनो जेबो मोजां भिडिअ बानाया नोङो दाखालिबो दखना बोखो मोसागोन नोङो माथो नोङो एबार दखना बोखोनानै मोसाबावबा नोंखौ बुद्रुनां मिथिबाय आरो मैला भिडिअ हगारथारनो माथो नोङो आं नुवाखै नालाय बारथारदों आरो ना आंखौ ब्लक खालामना लालायथारदों आरो ना नों आं न'नि गासैबो मानसिखौ ब्लक खालामखायो नुबाय न'नि गासैबो मानसिखौ ब्लक खालामोनो सिखा मानसियासो बिदि दा मोजां मानसिया बिदि नङाथ' नोंखौ आं उनावसो क्लास लागोन जल्दि ओंखामा संबाय थां नङाबा आंजों खानाय बुद्रु जानानै हस्टेलाव दोनहैजागोन हाफां गावनि बिनानावखौनो इसिबां रायो नामाब्रा गोसो थोबाय नामा थोद माइसि डाइरेक्ट ब्रा नोंलाय आरो आं नोंनि बिनानावखौलाय मानो गोसो थोनांगौ जाखोब्रा माथो थिगहाय एखेलावा थिखुवा होनफ्लानानै बहा मा थिखुवा जाखुमाहैयो आंलाय मा मिथिगौ थोद बिदि नङाब्रा हाफां मालाय हौवाफोरा रायलायबा आं रायलायाना नोंनि वाट्सएपखौ चेक खालामनो बिराद गोबाव जाबाय खालामनांसिगोन र' खालाम आं रावजोंबो रायलायखाया आरो खोनासं दरखार गैया आइफन बायनानै होनो मिथिबाय बिथारबायबालाय माथो खालामनांगौ जाखोब्रा सासेल' बिबोनां दरखार गैया
नांगौबा आंनि मबाइलखौनो होगोन आंनोनो बायनानै हो अब्लाबो बिनो आइफन होनो मोना नोङो आंनोनो आइफन होफेराखै बिबो नांनो आइफन होनो मोना माथो मा जाबावगोनलै बिब'बो बिबोनांबो सानैनि गेजेराव आंहासो फसिसिगोनलै गोगोमनो बिब'नि खोथाबो दानगारनो हाया बिनानावनि खोथाबो दानगारनो हाया मारै जाबावगोनब्रा नारजि बुदाङालाय जारलासोलै जेरैबो दाउसै देलाय आंखौ निमाहा होदोलै बे खेबनिफ्राय आं नोंखौ मालाबाबो दुखु होला दाउसै देलाय आं जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय आं नों थासान्दियावबो गुबुन सिख्लाजों रायलायफ्लांबाय नों जे आंनि दुखुआव अरायबो थाफादों बेखौ आङो नायसनालासिनो मालाय सिख्लाफोरखौसो नोजोर होफ्लांदों आं मिथिगौ आंनि गाज्रि समाव बै सिख्लाफ्रा आंजों गैयामोन नाथाय नोंल' दङमोनलै दाउसै देलाय आरो अरायबो थागोन आंखौ निमाहा होदो दाउसै देलाय आं बे खेबनिफ्राय मालाबाबो गोरोन्थि मावला रावबो हिन्जावजों रायलालालै दाउसै देलाय आंखौ निमाहा होदोलै दाउसै देलाय आंखौ निमाहा होदो आं नोंखौ निमाहा होबाबो नोंखौ आं फोथायफिननो हानाय नंला मिथिबाय प्लिजलै दाउसै देलाय बिदि दाबुं आङो एबारसो गोरोन्थि मावफ्लांदोंलै दाउसै देलाय बे खेबनिफ्राय जाला आंखौ खेबसेनि थाखाय निमाहा होदोलै दाउसै देलाय आं बुंखाबाय दा नोंखौ निमाहा होबाबो आंहा नोंनि सायाव फोथायनाय गैला खेबसे थगायसुला अराय समनि थगायसुला जाखायो थगायनाय मानसिया थगायनो लुगैबाय थाखायो बिदि नङालै आं थगायलाब्ला आंखौ खेबसे चान्स होबावलाय दाउसै देलाय आंखौ खेबसे चान्स होनानै नाय दे जुदि बे बारावबो आं गाज्रि खामानि मावबाय अब्ला नों आंखौ बुथारखादो नों बेखौ बुंलायलायनाङा मिथिबाय आंबो नोंखौ थगायाखै आरो नोंबो आंखौ थगायनो मोना ओहो आं थगाया नों जेसेबां बुङाबानो आं मानिया प्लिज दाउसै देलाय बिदि दाबुंलै आंखौ निमाहा होदोलै आं नोंखौ निमाहा होबाबो फोथायखाला होनबायना आं नोंखौ बेफोरबायदि सुजुगखौनो होलालै दाउसै देलाय आं नोंखौ मालाबाबो थगायला अन्नानै आंखौ फोथायदो आं फोथायनानै आरो आं गावखौनो जाम्बि बानायनानै लानो बोरै ओंखाम संहैनो सिगां प्लिज दाउसै देलाय आंखौ निमाहा होदोब्रा औ नोंखौ निमाहा होखाबाय आं थेंक इउ दाउसै देलाय ओमफ्राय खोनासं गाबोननिफ्राय रिपर्टखौ आं खालामगोन गाबोननिफ्राय नोंनि अफिसाव आं थांगोन जागोन दे जागोन नों थांनो हागोन जेसेबां दिन थाङो थांबानो जाबाय आं थांखागोनबो आरो बै नोंनि गोसोथोनाय जेन्थ'खाखौ फंसे थाव सोमानानै फैबावगोन आं बे सिख्लायाबोथ' मिथिखायोना नोंखौ हाबा जानाय होननानै मोनथिसेयावबो बियो नोंजों मानो लाइन मारिनांगौ नोंखौथ' आं जेबो बुंला सिख्लाखौबो आं खेबसे सोमानानै फैयाबा गोसोआ गोजोननाय नङा बेफोरखौ बावदोब्ला गोदान संसार जाफिननोसै जोङो दाउसै देलाय गाबोन आङो मन्दिराव थांनानै समाय खिरा लागोन लामारगोनथ' औ लागोन दे होमबालाय लायोबालाय औ जागोन दे हगारदो आरो सानबाय थानांला बेफोरखौ आं ओंखाम ओंख्रि संहैनोसै जागोन दे नै आं गामियावसो दंफैयो मानै सोरखौबा बुनो सोरखौबा र' थांगोन आजा दोनथ'लाय बहा थांनो नागिरदों नोंलाय आं नेवलानो नैबे कापखौ हैनो नागिरदों मानि थाखाय नेवलामोननि न'आव साहा लोंनो काप प्लेटानो गैया बेनिखायनो हैनो नागिरदों नंगौ नामा औ आदा नंगौ होमबा आंबो थांफागोन आं नोंखौ दोनलांगोन जागोन दे औ होमबालाय बेथ' हांगारिसो बहा थांदों बेलाय जायफ्राजोंलाय गावसोरसो मिथिसिगौ आरो जोंलारि माला फैखो नोंलाय आंनो माथो खबरखौनो हराखै नों फैगोन होननानै बेखौनो बुङो सारप्राइज नाथाय आं सारप्राइज एसेबो मोजां मोना सरि नेक्स्ट टाइमनिफ्राय खोन्थासिगोन दे जेबो नंला नो बिबारा थेंक इउ स' माच नोंखौ मिस खालामखादोंमोन आं बेवहायनो सफैबाय नङा होमबा औ वाय लायला जामायला माथो सोरबासोल' मालानिफ्राय बिदि जाखुमालायखो बिसोरलाय हेय आया माथो सोरबासो बिबारा लाफिनदो नोङो आच्छा बारु थाइबानि लारु मा सलिदोंलै मा सलिदों जेबो नङा जेबो नङाबा आं मा नुदों बेफोरखौ बैथ' एन्थनियावसो नङा होमबा थफिराम फंबाय औ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बिराद खस्थ' जादों गन्थंनिफ्राय हां फैयाखै थ' बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय गुड नाइट